नोंनि एलइडि बाल्बनि फहराव दा मोदान फबनाय नोंनि एलइडि बाल्बनि फहराव लामायाव बारनाय बिबारफोरा गेवलां गेवथां महर लादों। बारनाय फागुनि बारजों खासि बिबार कृष्णचूड़ा आवजार बिबाराबो थाद' थाद' हायला हुइला मोसादों। जोमै गैयाब्लाबो जुब जुब अखा हादों। बारहुंखा सार अन्थाइ गोग्लैफैदों। लामानि हाद्रिफोरनि खुदुमनाय, बिफां लाइफांनि बिलिरनाय आवबा जालांदों। जार्मान बिलाइ, दुब्रि बिलाइ, मानिमुनि जाम्ब्रि जाम्ब्रि थैलांनो हमदों। बारिनि खान्थाल थाइजौ मुसिलांदों। उखुम मुदायाव जुगुगु जरा गैयि दाउथु गाबफैदों। मिथिया बेबा मा फोरमायदों। आसागि बैसागिमोननि दानाय आर'नाइ फालिया इसानसालियाव खाना नांदों। बारलांदों गोरबोनि लांगोनाजों। थांखिबां फागुननि जाथोसै बार। रोमै रोमै गोमखांनाय सोरनिबा जुलिनि देंखोआव। गेलेहैदों मिथिस'यै सिमां रायजोआव। राहा गोमा जानाय हा फिसा हौवा दाउआबो मानिबा दाहायाव दाख्राय दाख्राय गाबफैदों। जोंनि लांगोनायाव लावखार गथ'आबो मिलौदो देंखोजों रिन्दाव रिनसि सिफुं सुदों। रुवाथि नालेबा खारस्लिउ खारस्लिउ गुबुनजों दाजाथों आंनि मोजां मोननाया होनै होनै सिथ्ला सिबस्रोदों। खायदा लायै लायै दाहोना अनारुआबो उदै अहेब मेवथुदों जंखायलायदों। गोसो गोरबोनि बाथ्राखौ फोरमायलायदों। सोनाबनि जारां साना मिनि मिनि नालेब अनारुमोननि आखलखौ नुनानै बबेयावबा थाखोमा हैदों। बायदि सानस्रिजों गावखौनो बावगोमालांदों गलाब मदिरानि खुदुमनायाव।